गासै बिथियारजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय मोनसे थुनलाइनि गोजोनथाव खौरां। थुनलाइ आरो बर' समाजाव आरोबाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। पर्बतजरानि बासबारिनि थागिबि अम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। नंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारिनि थागिबि अम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा थांनाय 10 मार्च 2024 सानखालि साहित्य एकाडेमि बान्था फोसावनायाव मोननो हादों। बिथाङा असमिया रावनिफ्राय बर'आव सानथुनु फोलेरनि फिसाज्ला सल'माखौ बर'आव सोलायो। बिथांनि नाजानाय राव सोलायनायाव साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हायो। मख'नो गोनांदि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो थुनलाइ फोथाराव खामानि मावबोगासिनो दङमोन। थिग बेबायदिनो बिथाङा लाजिगुसु खन्थाइ, बिलो रोबैनि सनाथि सिखोला, मिथिंगानि सिखोला, खन्थाइ बिजाब, सानथुनु फोलेरनि फिसाज्ला आरो गोबां खुगा लाइसिफोराव सुंद' सल' खन्थाइ रायथाइफोरबो सुजुयोमोन। दा बिथाङा सानथुनु फोलेरनि फिसाज्ला सल'माखौ बर'आव असमियानिफ्राय राव सोलायना साहित्य एकाडेमि बान्था मोननो हायो। बिथां अम्बिकागिरि हाज'वारिखौ दिनै गावनि आंगो न'आवनो दुंब्रुदै बरायो। बासबारि दख'रा एबसु आरो बर' थुनलाइ आफाद पर्बतजरा जिल्ला बर' समाज आफाद TCLCC नि मासिगिरि लोगोसे गोबां गुबुन गुबुन आफादफोराबो बरायो। गोजोनथाव बाथ्रा। दिनैहाय नोंथांमोनहा बेसिम खस्थ' खालामनानै फैबाय। मोनसे नोंथांमोननिसिम आं गिबि साबायखर बावदों। लोगोसे दिनैहाय बेवहाय आंनि फलोवार्स आरो गाहाम हास्थायसुला जोंनि ओनसोलनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे बर' थुनलाइ आफाद प्राइमारिनि आरो बे ओनसोलनिनो जोंनि पर्बतजरा ब्लक TCLCC नि चेयारमेन बिथां उत्तम हाज'वारि दङ। लोगोसे आरो जोंनि BCTC चेयारमेन जेनेरेल बिथांमोन दङ। बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिथांमोन दंफैयो। दा फैनायनि जाहोना जाहैबाय जोङो मैया बेलासियाव मोनसे मोजां खबर मोननाय जादों। खबरा जाहैबाय देग्लाय 2013 मायथाइनि जे साहित्य एकाडेमि बान्था राव सोलायनायाव बे बान्थाखौ मैया डिक्लेयार खालामनायाव जोङो मिथिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बिथांमोनहा बेवहाय फैदों। जे फैनायनि उद्देश्यआ मोजां खबरनि थाखाय बिथांमोनहा बरायनो थाखाय बेवहाय फैदों। आंबो बिथांमोनखौ फिन आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिफिनदों। दा गिबियावनो आङो दिनैहाय नैबे मैया फोसावनाय जे साहित्य एकाडेमिनि राव सोलायनाय बान्था फोसावदों, बे बान्था फोसावनायनि थाखाय आङो गिबियाव साहित्य एकाडेमिजों लोगोसे बिथांमोननि मावथि हान्जानो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जर'खायै जोंनि बर' बिफाननि साहित्य एकाडेमिनि बर' बिफाननि दैदेनगिरि बिथांमोन, जेरै थरेन बर' सार आरो बिथांनि लोगोफोर गासैनिसिमबो आङो गिबि खेब आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। दा बेजों लोगोसे दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोननो थाखाय जेफोर प्रिपारेसन खालामनांगौमोन, बे प्रिपारेसननि थाखाय आङो गिबि खेब आंनि क्रेडिटखौ आङो आंनिनो गुरु बायदि जों जायखौ मानियो बिथां जनेल कुमार ब्रह्म सारनो आङो बे क्रेडिटखौ होनो सानो। मानोना जनेल कुमार ब्रह्म सारा जुदि आंखौ दैदेनामोनब्ला हयथ' आङो दिनैहाय नैबे साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि जग्यताखौ हयथ' मोननाय नङामोन। थारमाने आं लामाखौ मोन्थिनाय नङामोन आरो। बेजों लोगोसे डक्टर अजित बर' सार बिथांखौबो आङो दिनै बे खाबुआवनो साबायखर जासिदों जे बिथाङाबो मोनसे मोजां साजेसन होनायनि गेजेरजों आंखौ साहित्य एकाडेमि बान्था मोननायाव मदद खालामनायनि थाखाय आङो बिथांनोबो साबायखर जासिदों। बेनि अनगाबो बे साहित्य एकाडेमि बान्थायाव जे माखासे जुरियाव बाहागो लानो मोननाय गेदेमा बिथांमोन, जेरैहाय आंनि बिजाबखौ सायख'दों बिथांमोननिसिम आङो सोरखौबा मोनथिबाय सोरखौबा मोनथिया। दा बयनिसिमबो जुरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबि खेब साबायखर जासिहरग्रोबाय। लोगोसे आंनि गाहाम हामलायसुला न'खरनि बयनिसिमबो आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय आरो न'खरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय।
दा बाथ्राया जाहैबाय साहित्य एकाडेमि बान्था मोननाय 2023 मायथाइनि जे बिजाब बियो सान्तनु फोलेरनि फिसाज्ला मोनसे जारिमिनारि सल'। बेहाय गुबै लिरगिरिया जाहैबाय पुरबि बरमोदै। बिथाङा थांनाय 2007 मायथाइयावनो साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादोंमोन बे बिजाबनि थाखाय। असमियाव बे बिजाबनि मुङा जाहैबाय सान्तनु कुलनन्दन। बेहाय दुलाराय आसामनि जेसेबां ब्रह्मपुत्र सेरफांनि जेसेबां जाथायफोर दङ, फुरगा जेंटिफोरखौ लानानै ओरैहाय सांफ' दैसा, ओरैहाय नालन्दा बिश्वबिद्यालय, बेजों लोगोसे हिउएन सांनि आसाम दावबायनाय आरो बिनि अनगाबो जे जोंनि बुरलुंबुथुर दैमानि जोनोम, बे जोनोमनि जारिमिनखौ बेवहाय बे सल'मागिरि बिथां पुरबि बरमोदै बायद'आ रोखा माने बेखेवनानै लिरनानै होदों। आरो बे बिजाबा जोंनि आथिखालनि बर' फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोनां होननानै आं सानदों। मानोना आथिखालनि बर' फरायसाफ्रा थांनाय समनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै एसामिस बिजोंखौ बांद्राय फरायनो हालिया। दा फरायनो हायाबाबो जोङो बेखौ बर' रावाव दानस्लायनाय जाबाय आरो बे दानस्लायनाया जोंनि आथिखालनि गोदान जोलै बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां मदद होगोन होननानै आं सानो आरो। दा जोङो बे बिजाबखौ थांनाय 2011 मायथाइयावनो आङो बिजाबखौ सायख'नानै राव सोलायनानै साहित्य एकाडेमिनो हरनाय जादों। आरो बे साहित्य एकाडेमिनो हरनाय बिजाबखौ बिथांमोनहा दाखालि सायख'बाय। बेहाय साहित्य एकाडेमिनि थाखाय सायख'नाय जाहैबाय। आङो जोबोद खुसि जे जोंनि बर' थुनलाइयाव बे बिजाबा नांगौ रोखोम मदद आरो हेफाजाब होगोन होननानै आं सानो। दा दिनैहाय बेवहाय जोंनि ओनसोलनि परबतझरा हालामनि गासै गेदेमा बिथांमोननिसिम आङो बेखौनो गाहाम हामलायनायजों साबायखर जासिनो सानदोंदि जोंनि परबतझरा हालामा थांनाय 2007 मायथाइयाव जनिल कुमार ब्रह्म सारआ साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। बिनि उनावहाय जोङो डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङाबो साहित्य एकाडेमि बान्थाखौ बे राव सोलायनाय आयदायाव मोननो हादों। बेजों लोगोसे आङो नैबे थामथि खेब सान्तनु फोलेरनि फिसाज्ला बिजाबखौ राव सोलायनायनि गेजेरजों साहित्य एकाडेमिनि बान्थाखौ दिनैहाय आङो आवथायनो हाबाय। आङो गोजोननाय मोनदों। आं आसा खालामदों जोंनि परबतझरा हालामनि सोलोंफुनाय गथ'फोरा जाहाथे इयुनाव लिरनाय हुदाजों लोगोसे नांगौ रोखोम गियानखौ सोलोंनानै लानानै जाहाथे लिरनाय हाबाफारियाव आवगायलाङो, आं बेखौ खावलायगोन। दिनैहाय जोंनि दुलाराय परबतझरा हालामाव थानाय गासै फरायसुला फरायसुलि, लोगोसे परबतझरा हालामाव थानाय गासै जोंनि समाज आफादफोर, दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि बर' माहारियारि माखासे आफादफोर, आइजो अनसाय आफाद, गासैबोनिसिम आङो परबतझरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै दिनैनि नैबे गोजोन बुब्लियाव बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जाहैबाय। दा आं बेखौनो बुंनो सानो जोंनि परबतझरा हालामा बै समनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव लासै लासै जौगाबोबाय थादों, जों बेखौ मोनथिनो हायो। दा बे बेलायाव जोंना परबतझरा हालामाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जे सोलोंथाइ बिथिङाव अबदान होनाय, बेफोरबायदि अबदाननि गेजेरजों जोङो लासै लासै आवगायलांबाय थानांगोन। आं आसा खालामो दिनै जोङो नैबे सान्तनु फोलेरनि फिसाज्ला बे बिजाबखौ साहित्य एकाडेमि मोननो हादों। बेबो मोनसे जोंनि भारत संबिजितनि जे 80थि सिदुलाव हाबनाय साहित्य एकाडेमि, 80थि सिदुलाव हाबनाय हिसाबै जोङो बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ जोङो बै समनिफ्राय मोनबोनो हादों। दा जियानो जा, आं बयनिसिमबो साबायखर बावनो सानो। दिनै बे खाबुआवनो आङो जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो आंनि गोसोनिफ्राय बे बान्थाखौ सायख'नानै होनायनि थाखाय बा सायख'नानै मोननो हानायनि थाखाय आं साबायखर बावदों। बेजों लोगोसे जोंनि आथिखालनि CEM बिथां प्रमद बर सारनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै बे बान्थाखौ मोननो हानायनि थाखाय साबायखर बावदों। लोगोसे आङो बेवहायनो जर'खायै मोनसे जोंनि न'खरनिनो आथिखालनि एक्स MLA बिथां बरेन्द्र कुमार मुसाहारि सारनिबो जोंनि न'खरनि हिसाबै आरो बिथांमोननि न'खरनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिदों। आं आसा खालामो जोङो
इयुनाव जाहाथे खौसेयै बेबायदि सोलोंथाइनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों जोङो मोजाङै मोजां हाबाफारिफोरखौ मावलांनो हायो आं बेखौ खावलायनानै दिनैहाय बेवहाय फैनाय नोंथांमोन मिडियाजों लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय आंनि वेल विजार माने गाहाम हास्थायसुला बयनिसिमबो गाहाम हामलायनानै फिन खेबसेबाव जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनिसिमबो साबायखर जासिहरनानै जिल्ला थुनलाइ आफादनि मावथिफोरनिसिमबो साबायखर जासिनानै साहित्य एकाडेमिनि गासै मावथिफोरनिसिम साबायखर जासिनानै आङो दिनै बे सुंद' बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबनाय जाहैबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय, जोबोद गोसोआव रंजानाय थादों जे बिथां अम्बिका गिरि हाज'वारि बिथाङा बहु गोबावनिफ्रायनो बायदि मैया बिजाबखौ लिरबोदोंमोन। बेबादिनो बेहाय जों नुदों लाजिगुसु खन्थाइ लिरदों, बिलो रोबैनि सनाथि सिखोला बेखौ लिरदों आरो मिथिंगा सिखोला, आरो लोगोसे दा सानथुनो फोलेरनि फिसाज्ला पुरबि बरम'दैनि लिरनायखौ राव दानस्लायनायनि गेजेरजों जे साहित्य एकाडेमि मान बान्था मोनदों, बे मान बान्था मोननायखौ जोङो पर्बतजरा जिल्ला बर' समाजनि आं आफादगिरि जानानै जोबोद रंजानायजों लोगोसे बरायदों आरो बिथाङा उनाव आरोबाव जौगालांथों आरो बिथांनि बे मान मोननायानो जोंनि बर' समाजनि मोनसे बिहोमा आरो बिथांनि बे लिरनाय बेखौ नोजोर बोनानै जाहाथे इयुननि जोलैफ्राबो जौगाहोनो हायो। बिथाङा ओरैबायदि नाजाबोदों, गावनि नाजानायजोंनो दिनैहाय बहुद गोजौआव आगायबोदों। स्टुडेन्ट हिसाबै बिथाङा गोसो दंब्लाबो इसेबां मेरिटरियास नङामोनब्लाबो गावनि नाजानायजों गावनि सेस्थानिजों दिनै मास्टार डिग्रिखौबो उथ्रिनानै आरो गोबां माने बिजाब लिरनानै बेबायदिनो दिनै मान बान्था मोननो हाबाय। बेनिखायनो आङो जोबोद जोबोद गोजोननाय मोनदों आरो। दिनै बासबारि ओनसोल बा पर्बतजरा खालामनो थाखाय गोग्गाथाव रादाब लाना फैदों लोगोफोर सारा बासबारि ओनसोलनि थागिबि जानानै। माने गोग्गाथाव मैया बेलासियावहाय बे माबाखौ मोननानै निउसखौ मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आङो। बिसेसकरि जे बिथाङा बान्थाखौ मोनदों सार अम्बिका गिरि हाज'वारि, बिथाङा जोंनि गामिनिनो आंनि आदैबो जायो। दा बिथांनि बे खौरांखौ मोननानै बिसेसकरि ओरैबायदि गोजोननाय मोनदों। बे ओनसोलाव पर्बतजरा ओनसोलाव बिथांनि जे बिहोमा, बे बिहोमाया अराय सम बिदि थालांसिगोन आरो बिथांनि जे बिहोमा बेखौहाय नुनानै जोंनि इयुन जोलैफ्रा मोनसे माने नाजानाया फैगोन होननानै आं आसा खालामदों। बिथाङा बे एथ' गोब्राब नाजानायनि गेजेरजों साहित्य एकाडेमि जे एथ' गिदिर मोनसे प्रेस्टिजियास बान्था बेखौ मोननो हानायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ आङो जासिहरदों। नैबे बासबारि बा पर्बतजरा खालामनो थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों सार अम्बिका गिरि हाज'वारि दिनै साहित्य एकाडेमि दिनै बान्था आजावनो मा बुंनो? बे समाव गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि नैबे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सार अम्बिका गिरि हाज'वारि बिथांनिसिम गोजोननाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय आरो जों जोबोद गोग्गानाय मोनदों। गोजोननायजों जों गोजोननाय बाथ्राखौ जों हयथ' खुगाजों बुंनानै फोरमायजोबनो हाया। जे सारा जोंखौहाय जोंनि बे ओनसोलखौहाय पर्बतजरायावहाय गोबाव समनिफ्रायनो साहित्य सभायाव नांथाबनानैबो दङमोन, खामानि मावबोदोंमोन। बिथांनि गोबां बिहोमा दङ। बेबायदियैनो बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों गोबां बिजाब लिरबोदों, बिजाबखौहाय राव दानस्लायबोदों। बेबायदिनो दिनै फैयै फैयै बिथांनि नाजानायनि फिथाइया दिनैहाय मोगथाङाव महर मोनदों। बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय जासिदों आरो जोबोद खुसिजों जों दुग्गानाय मोनदों गावखौनो गाव। पर्बतजरा होनोबा नैबे सारजों दानसेयाव नैथि बा सानै सायख'जाबाय साहित्य सभा आरो उननि समावबो जाखांफैगोन होननानै आसा खालामो। आं आसा खालामदों दिनैहाय जोंनि पर्बतजरा ओनसोलाव गिबियावनो जोंनि मानगोनां सार जनिल कुमार ब्रह्म साराबो साहित्य एकाडेमि मोनदों। बेजों लोगोसे नेसनेल लेभेलनि मोनाखैबाबो बिथांनिनो टिफाइनिनो जोंना प्रमद ब्रह्म सार बिथाङाबो समेश्वरी बान्थाखौ मोननो हादों। बेबायदियैनो जोंनाव गोबां बेबायदि फिसा फिसौजों लोगोसे दिनै नेसनेल लेभेलनि एबा साहित्य एकाडेमि बान्था मोननाया सानै जाहैबाय। आसा खालामो उन जोलैफोरा जोंनि नैबे बिथांमोननि आगानखौ संनानै हयथ' उन जोलै बिथांमोनाबो हयथ' इयुनावहाय मोजां मोनसे फिथाइ मोनहैगोन बा बेबायदिनो बान्था गेदेर गेदेर बिनिफ्राय देरसिन बान्थाबो मोनहैनो हानाय आसा खालामदों जों। बेथ' खुब गोजोनथाव बाथ्रा। आं दा गिबियावनो
जोंनि बासबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं साफ्रोमनिसिमबो साबायखर बावहरदों आरो गिबियाव आङो जोंनि जायनोखि बान्था मोनगिरि सार अम्बिकागिरि हाज'वारि बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर आं बावो। दा बुंनो थाङोब्ला जोङो पर्बतजरा ओनसोलाव जोङो जेखि दा थासारियाव दङ जों दा बे थासारिखौ गोग्लैसोनाय होननानै जोङो बुंबाय थायो। नाथायबा जों दिनै नुनो मोनगासिनो दं जे पर्बतजरा ओनसोलनिफ्रायबो बेबायदि माखासे सुबुं धोन जोंनि गेजेराव ओंखारबोगासिनो दङ। दा आं बेखौ खुब गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव आरो फैबाय थानाय इयुन जोलैफ्राबो जाहाथे बे सारमोन बायदि बेबायदि माखासे लिरबिदां लिरनानै बेबायदि आरोबाव बान्था बेबायदि आरजिनो हायो बा मोननो हायो आं बेखौहाय आसा खालामदों। आरो आङो सारखौ जेनोखि बिथाङा बे जेखौ लिरनानै बान्था मोनदों दा साहित्य एकाडेमि दा बिनि सिगाङावबो सारा मोनसे बान्था मोननो हाबावदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों जे बे बिजाबनि सायावनो बर' राइटार्स एकाडेमिनिफ्राय आरो बे मोनसे बान्था बिथाङा सिगाङाव मोननो हाबावदों। दा बिनि उनावहाय दिनैहाय नैबे साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा मोननो हादों। खुब गोजोननाय मोनदों जोङो बासबारि बा जों पर्बतजरा हालामनि जानानै। आं दा बिनि गेजेरजोंनो नोंथांमोननि गेजेरजों आं फिन खेबसे आरोबाव साबायखर जासिबावबाय जाहाथे फैबाय थानाय समाव सारा आरोबाव गोजौआवहाय आरो दावखोलांनो हाबावो बा मोजां हाबा मावनो हाबावो हारिनि थाखाय आं बेखौ आसा खालामबाय। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससी, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।